हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फंनैसोआव बरनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दायो इसोरनि अननायावहाय आं नोंखौ लाबोगोनसो सानदों दा ए गारियावसो लांदों नों मानसिखौ फैनोसै फैदो बाम जानोसै मा The next day. बाजार थांगासिनो जोंहा बोथोरा जि हिटखा थान्दा थान्दा कुल कुल अखा हाथ'वाखै बिराद मोजां जादों खिन्थु फिसाजो गैया गारबोदो बिबिजो दायो जों सानैजों बिराद रमान्टिक जाना थांगासिनो मानो होनबा बोथोराबो ओरैबायसा मोजांखामोन थान्दा थान्दा बेखायनो फुरा होननोनो नांखाया आरो गावसोरखौनो एकदमबारे सिख्ला सेंग्रा बेरायनाय बायदि मोनलायदो आरो कौन है ये लोग कहाँ से आते हैं आं दख'नासो लानो होननानै फैदोंमोन ओमफ्राय होगोना होआ बेखौ मिन्थिथ'ला बाजाराव थांनासो नुसिगोन दायो आरो इदो लोगोसे न'नि मैगं थाइगं बाजार खालामनोबो होननानै फैफादोंमोन आरो फाइनालि बेसेबा गोबावनि उनाव हान्थिनायनि उनाव मोनफैमारबाय दायो बाजारावहाय बरबरि होनो बेखौ बरबरि अखा हामारबाय साथासो बायनांसिगोन जोङो बेयाव फुजा जानोबाथाय जेबो साफाखौनो खालामा खोमा अखासो हाबाय बाजारानो साथा लाबासिनो जों बिराद प्रब्लेम जाबाय बेनो हायब्रेगासिनो बाजार खालामखांबाय खावसे दायो आरो दंबावोसो लानो दावदैया बहा थांखो दहायनिया एक कुंटेलत बेसे 5 किलो मेला दिबि गासै गुरा मालाया फुजानि दख'ना लायोबा आं फुजानि मेख्लासो लायो बैयाव फालि लाबाय 100 थाखानि ओमफ्राय नै बानलु फाग्ला बिफां दायो न'आव थांसै मालाया मा लाबोयो आं मा लाबोयो फुजानि नायदो येल्लो कालारनि फालि बिराद मोजां मोनदां दांनानैहाय रैदुब बेखायनो लाना फैबाय ओमफ्राय नै आंनि आसलि बेसाद मालायफ्रा हाजारनि दख'ना लाबाय नै आंना 12,000नि मानि मुजा ओमफ्राय मैगं थाइगं माबा माबि जेबो गैला थाइगिरजों ना संनोसै दायो गोथाव ओमफ्राय आङो दख'ना बायना होयैनि रागा जोंगासिनोमोन ना ओमफ्राय बेखायनो गावहानो मैगंखौ गावनो हानानै गावनो सुहैबाय गावनो संसिगोन होननानै दख'नाखौ माने बाजारनिफ्राय बायनो होआखै जोंहा दखान होखायो नालाय दखाननिफ्राय लानो हागोन होननानै लानो होआखै आरो दायो ओमफ्राय हासबेन्डआ ओंख्रिखौ संबाय थानायखाय माखो लानानै आं लामाखिसो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय न' खाथिनि सानैसो गथ'आ जगासिनो दंमोन आरो जोंहानि खामसालि बायदियावहाय स' इयावनो माखो खोन्थिबाय दंमोन माया माने लोगोफोर नुबा ओरैबायसा खुसि जायोना उन्दै गथ'फोर नुबाथाय ओंखायनो लाना फैबाय आङो ओंख्रिया बरियाके गोदौगासिनो दायो हासबेन्डआ जाननानै माबानानै गालांबाय ओमफ्राय आं नायगासिनो जाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम थाइगिर ओंख्रि जागोन माबायदि जागोनथाय मिथिया आरो
अराबो हिटखा ओंख्रिया मोनखांबाय नै बे दहाय फुंनि आलु लाब्रा दङ दायो जों ओंखाम गोदानसै आङो हारसाफोरासो बांसिन जायो औटेङा आरो मासो जासिगोन आरो जाबो आं हाबा जानानै खनसेल' मोनजाबाय गिबियाव बारा जाया खोमा जानो इमावसो आं ओंखामखौनो होखाबाय ओमफ्राय गाबबाय दं मे नोंथांमोनजों दायो बेलासियाव लोगो हमनोसै दायो मानो होनबा नोंथांमोना बांद्राय आं जानायखौ नुबाय लुगैदोंना बहाबा दायो हासबेन्डआ दावदैखौ बेलथायना होगासिनो दंमोन ओमफ्राय बेखौनो थांनानै आं भिडिअ लाबाय आरो नोंथांमोननोबो दाखालि आं भिडिअ खोन्थादोंमोन जा मेचिन बानायदोंमोन मेचिनाव दावदैखौ होदो होननानै नै दायो नै बिदि आरो मेचिनाहाय दावदैयाथ' बहुतता जायो इयाव आरो थोजाबावोसो बिदि सान्द्रि बायदि उन्दुना इखौ दोनजाबावो खिन्थु इयो दा एसे खम खालामदो फार्स्ट टाइम खालामदो नालाय जागोन ना जाया मिथिया होननानैहाय नोंथांमोननो जाबा आं शेयार खालामगोन भिडिअखौहाय गोथाव जायाखै नालाय माथो जाबाय दं गोथाव जायाखै होनदों गावनो होननानै मानो गोथाव जादों होनबा गाव संनायखौ गोथाव मोन्दों साला गोथाव जायाखै जायो वाह क्या बात है